गोजान थाबायनांगोन नै दासिमबो मोनबावाखै 40 आव सालायगासिनो आङो बिराद गोजान थाबायनांगौआ नै लोगो आंनिया बेयावसो दे खनसे नमस्ते होदोंमोनलाय लोगोफ्रा उन्दुनासो फैबाय नै मुगाथामानो मोनबाय खोमा रङियानिफ्राय तो हेलो लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ बयखौबो जोंहा गावदांनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर दायो आङो गणेश मन्दिर थांनो नागिरदों आरो ना बिनि जाहोनानो जाबाय जोंहानि काटिं क्लासा माने स्टार्ट जाफिनसिगोन दाख्लै जोंहा बेयावसो गोमाबायमोन नालाय तो बिनि थाखाय गोबावथार ओरै बन्द लाखिनाय जाबाय तो बे बेयावसो गोमानायनि साननैनि उनावनो फैनो गोनांमोन आरो ना तो बेक खालामनानै जोङो दिनै नभेम्बरनि 1 तारिखैहाय लिंहरनाय जाबाय आरो हस्टेलनि गथ'फोरखौ तो दायो आङो बिसोरखौनो लायनो थांगासिनो लोगोसे जोंहा मामिया गोबां लोमजादों तो बिनिबो मुलि लाबगोन तो न'आव बायदिसिना मुवा बेसाद नांगौ जादों बेखौबो लाबगोन तो नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थादो तो बिदिब्ला तो लोगोफोर दायो माने जोङो लांनो फैनि गणेश मन्दिराव थाबाय आं माबा माबि बायना लांग्रोनि बेनिफ्राय राज फुजा जागोनखौ खिथिनि आरो ना देग्लाय मा मा गोदान गोदान बानायदों नोंथांमोना नायलांदोल' रायजोफोर दायो गेटआ बे आरो ना नलबारि टाउन हाबलांनाया बेनिफ्राय मेन रडआ बे मेन रडनिफ्रायनो थाबायनानै थांनांगौ नायनो हागोन नै गेटआ तो राज फुजानि थाखाय गोदानै गेट साजायनाया बेनो आरो ना नै हराव मोजां नुगोन दायो आं नोंथांमोननो सानावनो देखायबाय बेनिफ्राय नैबे मोनसे लाइटखौ दं हा नैबे खुन्थियानि बेयो माने बिराद समायना नुदों आरो ना तो बेयाव गेट बानायबावनो दङ माखासे नुदों बिनिफ्राय मोनसे बाथ्रा आरो नैबे बिबारनि जिं जिं बे ग्रिल होनाया ग्रिलखौनो होनो ना बेखौ माने गोदानै होदो आरो ना देग्लाय एबारसो फार्स्ट होदो तो बेसेबां मोजां नुगोन आंनि नोजोराव नोंथांमोननि नोजोराव माबायदि नुगोन मिथिला बिनिफ्राय थाबायनांगौआ खिन्थु बहुत दे बिराद गोजान थाबायनांगोन नै दासिमबो मोनबावाखै 40 आव सालायगासिनो आङो बिराद गोजान थाबायनांगौआ बाउटिफुल साजायदो बिनिफ्राय निथिंबो साजायोमोन दै नै बिथिं मा खालामो मिथिया बेनिफ्राय नायनो हागोन नै बेनिफ्राय स्टार्ट जाबाय आरो ना बायदिसिना फाननाय मानाय नायनाय एक्जिबिसन माबा माबिफ्रा तो बे लेफ्ट साइडथिं जागोन बेजों जागोन नै बेनिफ्राय नै गेटआ नायदो ओमफ्राय बैथिंबो जागोन बायदिसिना मेला माबा माबिफ्रा इनि बानायगासिनो नुदोंना नायदो बेनि उनाव बे मेन रास्तायावनो बिदि खालामना होयो दै बोसोरफ्रोमबो खालामखायो माने बे साइड दखान बानायो आरो ना नै दखान न' ओरैहाय बेनिफ्राय मेलाया बे दानि थाबोनायाव जाबाय बेनिफ्राय मन्दिराथ' डाइरेक्ट बे अभारब्रिज बारनासो लोगोफोर बे अभारब्रिजखौ बारना अभारब्रिजआ मोनबाय नै अभारब्रिज दायो जोङो माने बिशालाव फैग्रोबाय आरो ना तो बिशालाव खामानि दोङो नै 4 नाम्बाराव लागि मोनबायलै लिबा नेबाबो फैया बेनिफ्राय माबायो नोंथांमोना खिथिलांगासिनो नों आं खालामनाय जाबाय आगे सासे मोनफैबाय नै हा रुपहि बागमारानि बिराद गोबाव नेबाय जोंखो मथा मथि 1 घन्टा 1.5 घन्टा जादों खोमा नेनायानो ना ओमफ्राय थिं आरो आगैमोना रायलायनो गारि नेगासिनो गारियाव थानानै नेगासिनो जोंखो ओमफ्राय बिसोरो ग्रोब जाफैबाय आरो ना दायो सानै आगै फैबाय सानै आगैखौ बिथाङा ससे लानानै फैबाय ना ओमफ्राय आगैमोनजों लोगोसे क्लासाव जाखिनि बुस्थु नांगौ बेखौबो लाना फैफाबाय लोगोसे लोगोसे नै बेखौबो लाना फैफाबाय आरो ना मानो होनबा बिराद गोनांथि जादोंमोन
माने बुरजा जायो नालाय जोंहा फेमिलिया माने फेमिलियाथ' बारा बुरजा नङा बेहाय ओमफ्राय हस्टेलनि आगैमोन फैयो नालाय एसे असुबिदा जागासिनोमोन संनाय खुरनायनि ओमफ्राय बेखौ लानानै फैथारबाय आरो बेखौ लाबोदो नै मोनथाम बेसे लालाय खिन्थु माबा मोननैल'सो लानांदों मानो होनबा इयाव हान्था बहायबा इयाव साराय बहायबा गेजेराव मोनबोगोन जाहाया अब्लाबो फिसा बुस्थु अब्लाबो बे मोननै थानायनिफ्राय एसे बारायावनो मोननायखाय बेखौ लानानै फैबाय दायो साबेसे आगै फैनो दंबायो MRP दोङो 5695 दायो साबेसे आगै फैनो दंबायो दायो फैनो दोङो साबा फैनो दंबावो साथामा चिरांनि बिसोरबो ट्रेनजों फैगोन ओमफ्रायो आरो सानैया बिश्वनाथ सारियालिनि बिसोरनि ट्रेना माने मोनाबिलियावसो मोनफैगोन रङियासिम 6टासिम मोनफैयोबाथाय मोनागोन नालाय बेखायनो बिसोरखौ हारसिं फैनो जानाय नङा नंगौबा लायनो थांगोन दायो नेनानै थाबानो जाबाय गुड इभिनिं लोगोफोर मोनाबाय ओमफ्राय अखा रेरेसो हाबाय आरो ना नै नायनो हागोन ओरैबायदि डिस्टार्ब माइ मोननाय समावसो जानला मोनला हाखायो थ' दायो लोगोफोर मोनाबाय आरो ना टाइमा जादों 5 PM थ' दायो माने आङो रङियासिम थांनि आरो ना गावदां फैबाय होमबा थ' खारनो गोनां जादों भाइरास दं गारिया नै थ' रङियासिम थांनि बेनिफ्राय राङापारानि क्लास लानो फैदों आरो ना आगैमोन बिसोरो बेलासिनि ट्रेनावसो फैबाय नालाय थ' दायो मोनानासो सफैखासिगोन माने 6टासोआव सफैगोन आरो ना थ' थांना फैनो लोगो सासे दङ खिथिलांगोन आङो सोर लोगोआ नायलांबाय थाबानो जाबाय थ' लोगोफोर फैयै मोनफैबाय आरो नै स्टेसन माने रङिया स्टेसनाव सफैबाय आरो ना नायनो हागोन नै लोगो आंनिया बेयावसो दे खनसे नमस्ते होदोंमोनलाय र' फन खालामग्रोना लानि बेनिफ्राय बबाव दङ नोंथांमोना देखायनि दासो गरेस्वरनो आरो ना जोंना गावदां आंथ' थगायना खोन्थाहरबाय मोनफैबाय नोंखौ फन खालामगासिनो होननानै थ' दासो गरेस्वरनो आसुरित थगायबाय आंखौ दिनै थ' बोथोरखौ नायदो रायजोफोर नैबे माबायावहाय रङिया स्टेसनावबो अखाया बेसेबा ज्राव हागासिनो नायनो हागोन नोंथांमोना हनै मोसौआ दासो लांफैदों मालाय ना ट्रेनावसो लाना फैनाय नामा आसुरित बोथोरा दिनै लाजियोलै आं रिसिभ खालामनानैलाय बाहायनियाव दोनफै एथ' गोजाननिफ्राय सफैबाय बिथांमोना सिबाय न' एसे बरिया दे दानाबा गाखोदो दायो मोनफैबाय न'आव बेनिफ्राय लोगोफ्रा उन्दुना फैबाय नै मुगाथामानो मोनबाय खोमा रङियानिफ्राय दे ओंखारदो बरायग्राया जोंनिया लायग्राया नै बेयावसो एकदमबारे बिथांमोना नेगासिनो होनबा लोगोफोर फैनायखौ थफ्ला थफ्लि जाफैबाय गुड मर्निं लोगोफोर बयखौबो जोंहा गावदांनि चेनेलाव बरायबाय दायो आङो फुङावनो 8टायावनो माने स्टेसनसिम थांगासिनो नलबारि जाहोना जाहैबाय हस्टेलाव क्लास लानो फैगोन आरो ना आरोबाव साथाम मैया आङो फुङाव रोगाबाय सानै बिनि उनाव बेलासि रोगाबाय सानै रङियानिफ्राय सानै फैदों रङियानि माने बिश्वनाथ सारियालिनिफ्राय आरो ना थ' आङो दायो साथाम लायनो थांगासिनो चिरांनि थ' नोंथांमोननो फारियै देखायलांनाय नायलांबाय थाबानो जाबाय थ' लोगोफोर आङो बिबोनांफोरखौ लांनो फैनाया स्टेसनाव सफैबाय आरो ना थ' बिनि उनाव एसे गोबावानो नेबाय थ' दासो एनाउन्स होदो आरो ना फैसिगोन जानांगौ नै थाव गारिया पेट्रल लिरनाय दङ ना दा पेट्रलखौ जोंबो गरनैसो मोननायबा एसे गोजोननाय मोनगौमोन गरनैसो माने बे दाबा बे केपसुल मोनसेखौ मोनलांनायबा बहुत गोजोननाय मोनगौमोनलै थ' लोगोफोर दायो ट्रेना सफैबाय नोंथांमोना नायनो हागोन नायदो आरो ना जों बिबोनांफोरा बेयावनो फैगासिनो हनै ब्ला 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 ब्ला
ओमफ्राय बिबनांफोरा नै इला खाथियाव नायनो हागोन र' गोसा सालायना होनो नियाजोन नोंसोरखौ आङो थांफिनबायसो नामा नंदोंमोन ट्रेनजोंनो थ' लोगोफोर जा बिबनांफोरा मोनफैबाय आरो ना मा जायगा होनदोंमोन सुबाजार सिमला नामा जाखो बिजनि बरायग्राफोरा गय फाथै लायागारा बरायफैदो